लावख्रिगुरि गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा 37थि बोसोरारि लोखि गार्जा फुजा खुंफुंदों। चिरां जिल्ला सान्थिपुर दुलाराय गुदि बाथौ गौथुमनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बादिनो देग्लायबो 37थि बोसोरारि लोखि गार्जा फुजा खुंफुंदों। गामिनि गावबुरा बिथाङा गार्जा फुजा खुंनायनि सोमोन्दै ओरैबायदि बुंथियो। नोंथांमोना जे 37थि बोसोरारि लावख्रिगुरि लोखि गार्जा फुजा खुंफुंदों, मा उद्देশ্যखौ लानानै मा थांखिजों बे लोखि गार्जाखौ खुंनाय जायो नोंथांमोना? जोंनि नैबे लावख्रिगुरि गामि हिसाबै जोङो बे बिमा लोखि गार्जाखौ होयो। खारन बे जोंनि होनाया जाबाय गोदो गोदाय परम्परा जुगनिफ्रायनो जों आजै आजौ जुगनिफ्रायनो जों सोलिबोबाय थानाय मोनसे फोरबो। दा जोङो बेखौ होनाया जाहैदों गामियारियाव सुख सान्थि अरायबो रायजो मोनजानायनि थाखाय जोङो बे फोरबोखौ होलांबाय थानाय जायो आरो। बेसेबां थम जाखो एबाराव? थम मानि जोङो बेखौ बुंनो दिनै होनायजों 31 बोसोर हाबबाय नैबे दाजों खेब जाबाय आरोखि 31 खेब होनाय जाबाय। मा मा नेमखान्थिफोरजों होनाय जायो? नेमखान्थिया जोंना बिदिनो जोंनाव मोननै रोखोम दङ। मोनसे हारसा मोदाय होननाय आरो बर' मोदाय होननाय। हारसा मोदाय फारियाव जोङो होयो फारौ बुलि होनाय जायो आरो ओमफ्राय बर' मोदायाव जोङो दाउसा दाउदैजों होनाय जायो। नोंथांमोना गामिनि गासिबो रायजोफ्रानो ओंखारनानै बे फुजाखौ होनाय जादों नामा? औ, जोंनाव बे गामियाव फ्राय बुंनो थाङोबा जों बे बुलि हान्जायानो बांसिन। जोंनाव माखासे दङ, बिथांमोनखौ जों लाफानाय जाया। बे बिबारजों सोलिग्राफोर दङ, बिथांमोनखौ जों लाफानाय जाया। जों जेसेबां बुलि दङ बे गामियाव जों बेखौ लाफानानै ज' मोनसेयैनो खौसेयै फुजा होनाय जायो आरो। बुलि बाथौ हिसाबै। गामिनि लोखि गार्जा फुजा होनाय सोमोन्दै मा बुंगोन? आं बेखौनो बुंगोन, माने जोंहा बाथौ धोरोमनि मोनसे निति बियो। जोंहा बाथौ धोरोमाव मोनथाम नेमखान्थि दंबावो जोंहा, जेरै बाथौ फुजा होनायजों लोगोसे जोंहा खेराइ, गार्जा आरो हामबाय। जाय खेराइ आरो गार्जा हामबाय बियो बाथौ धोरोमनि मोनसे फालिथाय। जाय फालिथायाव जोंहा बाथौ धोरोम हिसाबै जोङो गार्जा खेराइ गैयाब्ला जोंहा बाथौ धोरोम जाया। आरो बाथौ धोरोमनि जि नेम निथिया नैबे जोंनि बे गार्जायावबो दङ। आरो बाथौ धोरोमाव जेसेबां मानि मुलुगाव बाथौ धोरोम सिबिदों बिथांमोना गार्जा खेराइ आरो हामबाय फुजा होयो। दा बे हिसाबै जोंबो लावख्रिगुरि गामिनि जानानै जोङो दिनै 37थि जि गार्जा फुजा होदों। दा बेयाव जोङो बयबो जोंनि गामिनि रायजो राजा ज' लोगो नांनानै दिनै बे फुजाया जानानै थांबाय। मैयानिफ्राय जागायनानै दिनै नैथियाव जोंहा बहर फुजा हिसाबै लायो। दा बे फुजायाव जोङो दा मोनाबिलियाव जोंहा बाथौ आर'ज जागोन। बे आर'जआवबो जोंहा सान्थिपुर बियाब गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथाङा बाहागो लाफैगोन। आरोबाव जोङो माखासे बाथौ धोरोमनि सोमोन्दै एसे सावरायनाय जागोन। आरोबाव आङो बुंगोन, दिनै बाथौ धोरोमाव जाय खेराइ आरो गार्जा गैया आरो हामबाय गैया बैसोरो जोंनि बाथौनि नङा होननानैसो आं बुंगोन। जायफ्रा जोंहा गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय जे बाथौ धोरोमाव जोंहा नैबे गार्जा आरो बे खेराइया थाफायो, आरोबाव हामबाय फुजा थायो। जोङो बे मोनथाम नेम निथिया अरायबो थानांगोन। आरो बाथौ हिसाबै जोङो बयबो जोङो ज' खामानि मावलायनायनि थाखाय जोङो नैबे दिनैसिमाव जोङो 37थि फालिथाय जाबाय जोङो बाव जोंनि लावख्रिगुरि हिसाबै। दा आङो खावलायगोनसो, जेसेबांनानि बाथौ सिबियारि बिथांमोनहा नैबे गार्जा आरो खेराइ आरो हामबायखौ जाहाथे बिथांमोनहा बोसोरफ्रामबो जाहाथे बयबो गामियानो मोजाङै मोजां होयो, आं बेखौसो बुंगोन। आरो आङो खावलायगोन, जोंनि सान्थिपुर हिसाबै जोंनि मोनफ्रोमबो 50था गामियाव जोंनि 40नैसो गामिया गिदिर गामिया बेबायदि गार्जा आरो खेराइ फोरबो आरो हामबायखौ होबाय थायो। बिनि थाखाय आङो बयखौबो धन्यबाद होगोन जोङो सान्थिपुरनि जानानै। आरो जोंबो दिनैहाय लावख्रिगुरिनि जानानै नैबे गार्जाखौ जोङो होनाय जादों। आं बेखिनिखौनो बुंबाय। इयुनाव माबायदि खुंनायनि थांखिफोर लादों? फैगौआव जोङो बिनिख्रुइ साबसिन हामसिन खुंगोन होननानै जों आसा थिदों। आरोबाव जोङो फैगौ बोसोराव जोङो बिनिफ्राय ग्रोम जोङो जेसेबां मानि जोंनि बे लावख्रिगुरियाव जोंनाव गोबांथार न'खर गैया, जोङो 32 न'खर दङ। दा बे 32 न'खरजोंनो जोङो बोलि हिसाबै जोङो बोलि बाथौ फुजा होयो। दा बे हिसाबै जोंहा नेम निथिया दंखायो। आरो जोङो फैगौ बोसोराव जोङो गाजा गोमजायै गोबां
गोजौनिफ्राय जोङो जे मिरुनिफ्राय नङाबाबो जिल्लानिफ्राय जोङो आलासि लिंहरनानै जोङो मोनसे सावरायमेलबो लागोन आरो बेयाव जोङो बयखौबो जोङो खाथि खालानि गामिखौबो हांख्रायगोन होननानै जोङो थि खालामनानै थाखानाय दं।